सरबाखै बियो खामान गे दामान गे सानथिं बाथिं माखौ उन्दुना सिमां जों थुदों बेखौदेन थुइ सालजाद बुगाले मालाय एथ' मोजां सिमां जमनायखौ नोंखौनो दानो होथारलां नै गिगोना नोंखौ आङो गियासो नों साला नोंखौनो र'लै आइखौनो गाथारालां नै नोंखौनो गिबाय आङो बहा थांखोब्रा रुवायालाय आइखौ मोनदों बेखौ हले गाथारालां गिनोबा हले ओइ रायजोफोर आंखौ हमथाफैथारदोलै हिनजावखौ देथारथारसै आङो माइ खाथियाव दंबा हमथाफैदोलै आंखौ देथारथारसै आं हिनजावखौ र'नो गादामला बाथांना नुनो माथो आइखौ मोनदों सालाया होसिगोन नामालै मोनथारदों बियो आंखौ सब समाय बाजब थाग्रा बे आंजों नोंखौदेन दिनखौ हरथारालां देथारथारगोन आं खोमाथारगोन नामा बे सालियालाय जानाय नंलालै सालिजों दलर थांना थाया नों आंखौ बुलाय दलर था बेयावनो दै बार बांना दार मानसिनि रागाया बिजावनो जादों नालाय बिखौनो खारा थायनांसिगोन गुमा गलंआ मानो दाबो फैया जाखो मैगं खानाया एथ'बां गोबाव जायो रागायानो थांनोसो लुबैबाय आङो एसे गोबाव नेहैबाय आंखौ दाबो जाया बारा रागा जोंब्ला दानो ब्लड लोगोसे हमहैसिगोन आङो जाम्बा मालाय जाम्बा एथ'बां जाम्बा जायो गावनि गोसथोनायखौनो गिलायनाय बेबायदिबालाय बोरै संसार जागोनसै हाय नेबाय थानो बाबायलाय आं थांसै आङो लोगो हमनोनो आयलं गुमा गलं नोंना मैगं खानाया दाबो जायाखै नामा होद नोंहालाय मानो फैलायखो बालाय मैगं खानायावलाय आं दहायनिफ्रायनो नेगासिनो नोंनि मैगंखौ बायनो होननानै हैद आंनाबो दासो बाय खुरनि जाहां जादों बोरो नोंनि मैगं खानायखौ नायनो आं ओरै फै जाम्बा आथिं लेवार दङ ओरै नोंनि मैगं खानायखौ नायनो आं मा साफार मिस्टिं खालामबाय थायो नोंलाय आयौ माथो थास' बिबार आरो दिंखियाबो होरो नागा नैबे 20 थाखाखौ ला आरो आंनि मैगंखौ हरजोबदो होद आंनो बे 20 थाखाखौ नङा आंनो खुरखौसो नांगौ बे 20 थाखायानो खुरि जाम्बा जाम्बा बे 20 थाखायानो खुरि नो 20 थाखाखौ नाङा आंनो खुरखौसो नांगौ आंनो नाङा नागार होरोलै आयौ जाम्बा मालाय जाम्बा एथ'बां जाम्बा मानसि थायोना आं बुंखाबाय बे 20 थाखाजोंनो बायनोसै होननानै नालाय आंनो नोंनि 20 थाखाखौ नाङा आंनो बेबायदि मानसिजों संसार जानांगौब्ला बोरै जागोनलै है मा हौवाबो आलासि जानो फैलायबाय नामा गुमैखौबो दहाय सिलायावसो जिरायबाय थानाय नुहुरदोंमोन आङो आलासि जाहैयाखैमोन हिनजाव गोदान खारनानै दंहैयो हिनजाव गोदान लायनो आं गुमैखौ हिनजाव गोदानसो खालामबाय होनबा आब'आ होद जेबो मिथिलाय लाङालां बेफोरखौ बाद होदो फैलायबाय जानायला हमथादोलै बिखौनो जा हमथादो लाजि गैया आरो बिखौनो जा हमथालै आं थाङा नोंलै बुगालि आं थाङा दा थांगोलै आङो थांगोन जालालै सालिजादजों ओइ गादामला फैना फै नोंलाय हा माथो खालामनाय जाखो बेलाय लासिं सिं लाजिनानै बिजामादैया न'आवसो खारलांलाय लांबाय लाजिनायसो नुदों नोंहा न'आव थाथेरा बियो फैगोन ना फैलाय गादामला गोख्रै फै ओइ गादामला ओइ सालिजा गामसा लाबोदों गामसाया बेजों बोरै थांगौ जाखांलाय लासिं मासिंलाय लासिंसिंसो होनदों नोङो फैगोन ना फैया नों न'आव
आं न' बोरै थांब्रा नोंनो आंखौ सामफ्रामबो बुबाय थायो आं थाङालै आं थाङा अ बुजानायखौसो गिदों नोङो आखला मोजां माबानो बुजानांगौ नोङो खामानि मावजानो नोङो गोख्रै फै आं थाङा न'आव गोख्रै फै आं थाङा होनदोंलै बुगाले आं थाङा होनदोंलै फै आं थाङा होनदों जल्दि फै नै आं थाङा होनदोंलै आयु फै फै मासि अखालै नों बुगाले गाखो फाग्ला फाग्लिफ्रा लासिं लक्षणायो ये ओंखाम जालांदो गोरलै थाथ'दोलै थांसै लाजिनायसो मोनलाय लांबाय आङो मा देखायफैबाय थानाय जायो नै माथो आदैसो दंफैलाय बा मासि मोजांलै बेनालाय टेबोलखौनो नांलाया माथो बेनोलाय र' थांनि हाब आदै बिराद मोजां फेसिलिटि खालामनानै लाबाय नोङो माथो टेबोलखौनो नांलाया माथो आंबो नों बायदि खालामनानै लानांसिगोनलै र' आदै नों फैदो आदै नोंबो जौ लोंना आदै न'आवलाय बेसे गोबाव थाबाय थानोब्रा न'आव थाबाथाय नांलायखौलाय दावराव दावसियानो जोबनो रोङा आदसा आदै गोसोथोना लानाया बिदि जाबाय थायो नामा माथो सामफ्रामबो बिजिजों बुजाबबाय थाना खोनाबाय थायो आंलाय माथो होनबावनोलै आदै मा जाबावगोन गोसोथोनानै लाफ्लांनानै जारलासो जाबायना आङो गोसोखांबाथाय मिनिनोबो ओंखारो गाबनोबो ओंखारो आङो हा मा गाबनो मिनिनो ओंखारलायनाय जाखोलै आदै देलाय माबादि आंनोबो खिथालाय एसे हाब आदै नों खोनासंबा थांसैसो औ दे खिथा जेब्ला आं बेखौ गोसो थोजेनदोंमोन अब्ला बै समाव जेरैखि साना माथो नोंखौ आं बावा अनजालि नोंखौ आं बावनो हाया नोंखौ आं बावनो हाय नङा
थु मा खालामनो जाखो बेलाय फाग्ला ओइ सना खनसे खुदुमलै खुदुम मोननाया गोबाव जाथारबाय नाङा आइ दङ फैलै सना खनसे खुदुमनि फैलै सना फाग्ला आइ दङ फैलै सना हासिबाबो फैलै सना सोर फैदों हाट माथो बेखौसो दंमारोलै ओइ थादोलै सना आइ थंगालि सोर फैयामोन हो सोर फैयामोन सोर हौवानि राव खोनादों आङो सोर फैनांगौ गोदाव सोरावलाय मालाय सिला सिमनायावलाय सोर हौवानि राव खोनादों आङो सोर हौवाजों रायलायबाय थाया सन्देवानो बे थाबथाखाय नालाय साथामनो खोनायाखै बे सोर फैनांगौ मालाय सिला सिमनायावलाय जानला मानला नङाहाय बेटिम आंथ' गंगानि ड्रेस गानबाय गंगानि मेथाइखौनो खोनासंसै आं बा माथो आसला दिनै जाखौ बोथारदों माथो एसे बिना लोंनांगौलै साला सुवादनाव आदै अबावमोन नै बैथिं जलायनो थांदों आं माथो गंगान ड्रेस गानलायनाय जाखो औ आदै बेसेथो गामसा गस्ला गानबावनोब्रा बेफोरखौ गाननांगौलै बेफोरखौ नोरै सोनाबावसो नै आदै आरो बरनफिननो हाबावसो नै हाब आदै आंनो लोंनो एसे होलांदोब्रा फैसा थाइसेबो गैथारा जौखौ फाग्लायासो 20 थाखानिल' बोराय मानसिनि जौ लाबोनायखौ नों लोंनो लुबैदों होलांदोब्रा एसे लोंनो होलांदोब्रा एसे आदै गैयालै गैया एसे होला है साला सुवाद नायगोन नोंखौबो र' सानसे माब्लाबासो मोनगोन नोंबो साला सेंग्रा मानसियानो लाजिया आंहा नैबेखौ ना बाथोनजों लोंहैनांगौ बेखौसो बिबावदों बेबायदि जायो सेंग्रा मानसिया मावा दाङा ला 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 रावबो गैया गोमाहाय हैद रावबो गैया गोमाहाय रावबो गैयावनो दोंसे मेथाइ स्राय दाना मोसागारनोसै हां आदालै आं देनां बेंक पार्टि गैयाब्ला हाबा जाया हाबा जाया ए फाग्लिया मा जालाबायखो बेलाय मा हारसिंनो दौदिनि जाखांनाय बायदि मोसालाबाय थादों सखौ गोजोनै ग्रोम ग्रोम मटर गारिजोंसो आंखौ लांफै नों आदा ग्रोम ग्रोम मटर गारिजोंसो आंखौ लांफै ए गादामला नोंसो मा लांफैलायखो ए सना हा माथो हारसिं दौदिनि जाखांनाय बायदि मोसाग्लांबाय थादों नोंलाय आंहालाय गोसो जानासो मोसादों दा नोंहालाय मा लांफैलायखो नैलै सना आं गस्ला फाखना खमाव जिनाय दंमोन बेखौसो सुथेना होफैदोंमोन आं नोंनो नै सुथि गोनां मा जाखादोंसै नोंनिलाय मा होयोसै नोंलाय आंलाय नैब्रा सना आं नोंनो साना फाजा लाबोदोंना सुथेना होदोब्रा बिदिजों बुरखायबाय था नों आंखौ सुथेदोब्रा सना लाबो सब समाय खामानियाव थिनबाय थाग्रा बियो थांदो आइ दङ थांदो थां ओइ सना बिदि नङालै हैद मासि अयनायब्रा हैद दे बुंलाय थादोलाय आं थांसै सना ओरैजोंसो फुलै ओरैजोंसो
बेथिं खानायखौ मोननानै गैया मैला जाजोबथारबाय खर'आनो दासो मोजां मोनदोंब्रा आदै सना मा जाखो ओइ गादामलानो जोंनाव फैबाय थाथोंसैहाय ओरैनो बाया सन्देह खालामबाय थायो रायजोफोरनो खिन्थानानै हमनानै हाबा होबा मा जानांगौ जाखो मोजांसो बिदिबाथ' आंहा मोजांसो आंहा नोंखौ ओरैनो मोनलांथारगोन इस लाज गैयिया जाहोन हाया गारा हाबा जे माथो आं दानो हाबा बिदि नङालै सना गाराया जाबाथ' मुलि ओंखारखागोन ना बेखौलाय मा सिन्था खालामदों नोंलाय मा आंनि न'आवलाय बायदि जागोन आं नोंखौ सना लारि फुखुरि होगोन आं नों सना गाननो गोसो बायदि गाननो मावै दाङै जाहोगोन आं नोंखौ नायै बेदरै फुना हो दे आं बिदि खस्थ' हाबा जायाहाय गादामला फैदों नोंसोरो दाउलाफोरखौ होथारना सना नों मा बोलै जानाय खारनांसिगोन गादामला आरो बेयावबो दाउला मासे दंफैबावोसो बेखौसो आं नोंनि फिसाजोखौ जेबो खालामथाराखैलै दिनै फुजा फैदोंमोन आङो दिनै आं जेबो खालामथाराखैलै नोंनि फिसाजोखौ आंखौ थांनो होदो आंखौ थांनो होदोलै आंखौ थांनो होदो आइदा आरो नोंखौबो गारा आङो बेटि ओइ दुद दिजे उरे जानाय उन्दुनायल'ब्रा बिसोरलाय हाबो मानि टेनसन जादों साला बिसोर उन्दुनायल' सालाफोरखौ ओइ दुद सिखालाय मा बुंनो बुं खोनागासिनो आंथ' बे बुगालिखौ मोनगोन ना मोनला जाखोब्रा ओइ दिजे उरे मोनगोन ना मोना जाखोब्रा आं बे बुगालिखौलाय सिन्था खालामना सिखारा बुस्थुलैनाव मानो मोना जानो मोनगोन लानोबो हागोन हाया सुवा दा साला थौ लानो गोसोबा दानो खावना लायसै बेखौनोथ' सानदोंमोनलै आंबो ओइ बुन्दुफोर हिन्जाव खनाया इसिबां गोरलै नङालै जोंना रेम्बा लोंनानै आखाइफ्रा थोर मावजोब्बाय हिन्जाव खनायाबो इसिबां गोरलै नङालै एसे प्रेक्टिसाव थानांगोन ना नंगौथ' बडिफ्रानो जाला रानजोबलांथारबाय लोंनायफ्रानो बारा नालाय ब्रा थोर मावनायफ्रानो खारनो रोंलायलांला बिदिबा मा खालामनाया मोजां जागोन है बिदिजों जामारनाय नंलालै गाबोन फुङाव ओंखाम जाखांनानै फै प्रेक्टिस खालामनो थाखाय जागोन नालाय नोंसोर लरफोरजों बरिया ला मारो दासो बरिया बिखुनजो हायरखौ सिगि होथारनांगौ देन जानानै नोंनिया हलिबा आरो बुगाले सोलांखौ बोनानै लाबोथारनांगौ माथो दासो दा बरिया माथो बरिया हिट दासो जादों लागाव साफोर नोंसिनि जरान जर होख्लाय माथो बरिया होखाव ओरैनो नोंसोरखौ लोंहोबाय थायो आंहा बेदर फिसाजों होख्लाय माथो बरिया गोसो होनानै बानाय गोसो होनानै माथो दासो जादों बरिया हिट बुरजा लुसाथारबाय मोजां गोसो होनानै बानाय हो आंबो थाथारनालाय जाथ'बाय स्टप जाथ'बाय आं बुगालिनाव भिडिअ कल हरग्रोनि र' बुदों रिंदों बे गादामलाया मा भिडिअ कल हरलाबायखो बेलाय ओइ गादामला बुं मा ओइ बुगालाय सना बोरो बिखुनजोआलाय होलाय दंबा ओइ ओरै फैलाय मा जालायखो नै फैलाय मा खालामनाय जाखो हा बिखुनजो नै नाय नुबाय गिदोंना बिखुनजो नुनानै गिनाय मोनाखा लागाव देखायना हो आसोल लागाव देखायना हो नोंखौ दंफैगोन बिखुनजो नुबाय गियाखै बिखुनजो गियाखै बुगालि आंसो सोरनो बावरनांगौमा बेगार मारिगोन मोजां मासे मोजां जों बिखुनजो नै गाथामलासो गिदोंना गियाखै बिखुनजो गिदा नुबाय दा
नुबाय दा गिबाय दोन साला दाना सौगोरबाय ओइ र' जाथ'बाय ओरै फै खाथियाव फै खाथियाव आंनाथ' बिखुनजोआ गिखाबायलै नोंसिनि केरेटखौ थोर गिखाबाय बियो गाबोन सानाव लायनांगौ थ' है गादामला बिदिजों बोरै जानांगौ जाखो बिदिजों बोरै हिनजाव मोनबोनांगौ जाखो नोंखौबोथ' गुन्दा बायदि नुनांगोन ना बै दाख्लै आदै जौ फाग्लाखौसो गंगार ड्रेस गाननाय नुदोंमोन आङो बेखौनो लायनोसै नामा अब्लासो नों गुन्दा बायदि नुगोन आरो बिखुनजाबो गिगोन नङाब्लालाय बोरै मोनबोनो अ नंगौथ' औ लायनांगौ बिदिब्लालाय लायनांगौ थ' गादामला नोंसो माथो सा नोंलाय मा जालायखो बोरो बिखुनजो लोरिया लेंहर आयै नायफैलाय नोंसोर फैदों मा जालायखो ए गादामला नोंसो मा जाफैलायखो मा जानोसो होनदों नायलाय मा बेलाय ए सिनायमाराखैसो नोङो ए माथो मोखांनायखो होख्लायदो हैया साला सुवाद देबिन दाउलाखौ माथो माथो मोनखांफैबाय थादों सामफ्रामबो डिस्टार्ब खालामफैबाय थानाय आंनि न'आव माथो मोखांनायखो बोदो हगार दाउलाफोर हगार हिनजाव सिखाव फैदों आंनि न'आव नायफै रायजोफोर नायफै नायनोबा रायजोफोर फै गादामला मा खालामजोखो बिलाय जोंबो नों मिथिया जा सानजा हाबा जानांगौ फैदोलै सना थाङादों गादामला थाङा एसेबां उख्रा हगारदों गादामला थाङा बिदि मोनागौना हाबा जायाखै हगारदों गादामला थाङा गादामला थाब लां नै सिंजों माइनि सिबरबाय बाराबा आं नै गादामला थाब लांदो आइखुमदों जालालै आं गारना खारबाय आइखुमदों आं मिथिलालै फाग्लाफ्रा दाउलाफ्रा लांमारथारबायसो आंनि फिसाजोखौ र' नोंसोरखौ रायजो लिंनानै मिटिं खालामनो हायाबा मानसि नङा आंबो आंलाय बिदिनो जायो हिनजावखौलाय नोंलाय बिराद खस्थ'सो मोनदों आदै औलै आदै माथो होनबावनो होद आदै नोंखौनो खनसे गाव होनसैलां लों आरो नै जानोबा हद जायाबा माथो नै आंनिया आदै ओइ आदै औ आदै हिनजावखौ लायोब्ला माहाजोननि फिसाखौ लानांगौ सम्पति मोननाय बै मा होनो बिमा बिफानि एसे मोननाय सम्पति मोनबोनायखौसो लानांगौलै आदै एसे एनै सुजुग हरनो हानायखौसो लानांगौलै दानि जुगाव नागिरथारदोंमोन फिसाजोनो स्कुटि बायना हरनाय सना रुफा बायनानै हरनाय मा खुल बियो आंखौ मा खामानि थिनामोन लाजिया नोङो गामि गिदिर जौ लोंनो जल्दि न'थु है आं दासो फैथारदोंलै लोङाखैनो आङो आदैजोंसो रायलायगासिनो दंमोन आङो आं बेफोरखौ जेबो मिथिया जल्दि न'थु नुबाय आदै हिनजाव मोजांनि जादा हामालै बिहामजो हामा ओइ बोराय नोंखौ दाद होगोनसो आङो मिथिबाय गोख्रै जौ गादामला रलै थांगोन आङो र' होद आदै थाथ'दोलाय आं थांसै दानो दावरावासो बारा थांनांगौबा थ' मा जाबावगोन दानि बिहामजोफोरजों बिहावबो सिनाया हौवाबो सिनाया होद आंबो थांसैलै होद आंनि सेन्देला बोरै थांखोब्रा बेनो गोनदांलै
थांनोसै आं न'आवनो ला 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 बे साला गलङा मानो दाबो फैया नोंखौ दिनैबा हरै गारथाराहाय आङो बिखा बिख्लो सोमावग्लुंजोबखागोन आङो ए माथो बेलाय दिलायसैलाय हाबाव थांनो नागिर जाखो बेलाय मा खालामनो जाखो बेलाय ओइ र' मा मा खालामनो जाखोब्रा बेलाय थ'दो थांसै अबाव थांनो थ' जायखिजाया हैद नों लेखनाथ' बारा मोजां नङा ओंखार मा जाखो? ओंखार ओइ फाग्ला मा जाखो फाग्ला अबाव थांनो नागिरदों नोंलाय आंहालाय नोंनाव खारसननोसो थांनो नागिरदों दा ओइ र' फाग्ला हैद नागार हैद फाग्लि मा खारसलाबायनांगौ जाखो बिदिजों गनो नों गलं बिदि नङालै देलाय नुवाखै नों आंखौ सामफ्रामबो थास' आथिं थास' बिबार फाननानै जानांनायखौ आंबो नोंखौ मोजां मोननाया मोजां मोनो नाथाय न'खरनि हालादनो मोजां नङाबा आं मा खालामनो दासो जादों दा दासो लाइनाव फैदों आंबो नोंखौ मोजां मोना नङा मोजां मोनोथ' नोंलाय आंखौ मानोथो सिया खालामो नोंलाय आंखौ मानोथो एथ'ग्राब लाजियो आं नोंखौ बेसे मोजां मोनो बिदिनो थाबाय थादे सना रावबो सिख्लाजों रायलायनाङा दे जुदि आं नोंखौ गुबुन सिख्लाजों रायलायनाय नुयोबा दा आं जेरै खालामदों बिदिनो मोगथाङावबो खालामगोन आं खारसनहैगोन आं नोंनाव बेखौबा हले मिन्थिखा नोङो बिदि नङालै देलाय दे थाथ'दो दे दानो सोरबा नुबा बेखौनो सालायगोनलाय ओइ फाग्ला आंना थफ्लाया नो थाथ'दो दे औ दे गादामला माथो रोनावलाबाय थाखोब्रा बे सालिजारालाय नै बेयावनो दं आं जेरावबो थाङाखै माबायदि थारुन लाबोदोंलाय माबायदि थारुन लाबोदों मोनामनायाबो दहायनिफ्राय संनाय माबा रोदासो ओंखारलायदों गावनो संनो रोङाखै खोमा थारुनखौसो कमप्लेन होदों इ लाजि गैया आं संनायखौ जाबै फैनानै र' लायनो आं मा जातनि हिनजावखौ मोननांगौ मोनखोब्रा आंलाय नै नाय नोङो नाय हाब नों मारगौथ' जेरै हानाय ओरैनो दङ फ्रेम सोलायथाराखै माथो हा माबोरै एसेबो मोनथारै जाखो आमायालाय हाब आमाय मा लाखोब्रा हाब बानायसो नै माबा माबि मैगं लादों आं नै मैथा दं दालि दं थारुन दं हाब थारुन औ नांगौमोन नामा मा थारुन बियो नांगौमोनथ' थारुनखौ मोनगोना मोनासोबा हाब बानायसो थारुनखौ बुंलायनाङा नै लामायावनो माखासे जोबखाथारबाय एसेल' खाथारसै एकदम गोदौगासिनो ग्लेब मोनथारो बानायसो थगाय माराखैथ' आमाय हाब बानायसो जायगानि मानसिखौ नुबाय थानायखौ मानो थगायनोब्रा बानायसो बेदरजों जा बिराद गोथाव जागोन आंना हिनजाव ओरैनोबा रागा खराथारलै फेजाल मोनलायलाङो आं दे होनबाबो सेरसे लाखिनोसै आं लाखिमारनोसै दे दे हाब आमायाथ' मोजां मोननानै बुंथारदोंमोनब्रा माबोरै बिदि जाखो लाबलाय नायनां जाथिथि दै स्रां माथो थारुनाबो रोदा गोजामार एसेबो मोनथाराखै मा सिग्रोब गोरा बोरैबा थांफ्लांदोंलै बोरैबासो दाउला आंजों बिमा फिसा दाउला जाबाय नोंलै बुगले आइदे खुसिं जावखाजां बेथा नोमाजों माबायदि हिनजाव मोननांगौ मोनखो आं
सानसेबो सुख गैला सानफ्रामबो बुजानायल'